लबर सेबगासिनो नै लबर मेचिनाव लबर सेबगासिनो बेयाव सेबनानै आरो बे मोनसेयाव आगर बनायगोन आरो नै आगर बेयाव आगर जागोन बै प्लेन जाबाय बेयाव प्लेन जानानै बेयाव आगर जागोन आरो गुसुबाबो नायो नै थाखा 180नो केजि मालाय 180 आगर बनायगासिनो बे नाखांनानै फोरानफैबाय नै सान्दुङाव फोरानबाय लबरखौ नाखांनानै नै गुफुर गुफुरथिं नै आरो बै न'आव दोङो नै न'आवबो रानबाय राननानै अराव होसिगोन आरो बेखौ अराव होनानै लांगोन बागानाव खांनो थांगासिनो आं नै बाल्थिंनै बागानाव नै खांगासिनो बागान नै लबर बागानाव खांगोन खांखांबाय बिथिं फुङावनो नाग्राया नादों आटाखौ बोखांसिगोन नै आटाया नै बेबायदि गदों नै आटाया गगासिनो आखाय मेसें जानायखाय आटाया खम जाबाय मेसें जानायखाय आटाया खम जादों होमबाबो बे जानुवारि मास मोनसेखौ हासिगोन आरो जानुवारि मास मोनसेखौ हानानै द्रप थासिगोन बिलाइया सिरिबाय बिलाइया सिरिगासिनो गोजौथिं रानजोबगासिनो नै गोजौ जागासिनो नै गोजौ नुवाखै गारजाया स्क्रिप्टआबो नै गारजाया बेबो नै बे बुस्थुआबो किल' 85 थाङो बेखौ स्क्रिप्ट होनो आरो स्क्रिप्ट आटा खांगासिनो मोना हायसै आरो मोना फुङाव गोजांनायखाय हाला जों दा 6ता जानायखाय खांबाय बारियावनो खांगासिनो मेचिनाव नादों साथामसो मेचिनाव नागासिनो जाहा आरो न'नियाबो नादों जाहा जों नाथ'वाखै गुबुन नाग्रोथ'दों जों ओमफ्राय आटाखौ खांगासिनो दं आरो नै 500 दाल दङ जोंहा 500 दाल 500 देर घन्टा लायो आरो सानै हानाया देर घन्टा लागोन मासाव 50,000सो 50बो बारा जायो हानाय जाब्ला 9-10 माह हायो जोङो फुरा हाजोबा देग्लाय जानुवारिसिम हाबाय आरो एसेमोन डिसेम्बरसिम हानायमोन